सोरबा राजखान्थि हान्जानि थुनज्लायनायाव जोंनि जौगानायखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जों मदद खालामनो हाया। सोरबा राजखान्थि हान्जानि थुनज्लायनायाव जोंनि डेभेलपमेन्टखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जों खिन्थु सापर्ट खालामनो हाया। कंग्रेसआ बर'फोरखौ जेब्लायबो राजखान्थिनि खैसाराव खोख्लैनानै बोखावबोदों आरो फोजोबस्रांनो नाजाबोदों। बर'फोरखौ जेब्लायबो राजखान्थिनि खैसाराव खोख्लैनानै बोखावबोदों आरो फोजोबस्रांनो नाजाबोदों। बे दिनैनि नङा, हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो नासयबोनाय मोनसे बिथांमोननि खान्थिखा। कंग्रेस आरो बिपिएफ दोलोआ गोबाव बोसोर रायजो खुंब्लाबो पदबजरायाव हा होनो हायाखै। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। पर्बतजरानि हालामनि मानसिफोरनो दिनैसिम हाग्रामाल' नङा, कंग्रेसआ 50 बोसोर रायजो खुंबोबाय, कंग्रेसआबो होनो हायाखै, हाग्रामायाबो 17 बोसोर रायजो खुंबाय, होनो हायाखै। पर्बतजरानि हानि जेंनाखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि पर्बतजरानि हानि जेंनाया जोंनि बर' हारिनिनो जेंना। जों बर' हारिनि रावनिबो नखरनि दखरसेबो हा खहा खालामनायखौ जोंनि सरकारा मावनो नागिराखै। जों गोरोन्थिखौ माब्लाबाबो मावा। नाथाय सोरबा राजखान्थि हान्जानि थुनज्लायनायाव जोंनि जौगानायखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जों मदद खालामनो हाया। बिपिएफ कंग्रेस बायदि गुबुन बेरेखा दोलोआ जाबायदि गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय पर्बतजरायाव दावराव खालामनो थाखाय सोद्रोमा गोनां बर' हारिखौ थुनज्लायनानै खामानि मावदों, बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीआ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि कंग्रेसआ गिदिर गिदिर जाथिनि सोद्रोमा जानानै जोंनि बे फिसा बर' हालामखौ इक'नमिकेलि जौगाहोनो नागिरनायाव मानो बाहागो लानानै बर'फोरखौ लेथेर फेथेर खालामनो नागिरदों, बेखौ साननायनि सम फैदों। मानोना बर'फोरखौ जेब्लायबो राजखान्थिनि खैसाराव खोख्लैनानै बोखावबोदों आरो फोजोबस्रांनो नाजाबोदों, बेयो बिथांमोननि खान्थिखा। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर रायजो खुंबाय आरो कंग्रेसआ 50 बोसोर रायजो खुंबाय, नाथाय दिनैसिमबो पर्बतजरा हालामाव हा होनो हायाखै होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीआ। बेनि अनगायैबो बिथां रनजित बसुमतारीआ मा बाथ्रा बुंथिबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। पर्बतजरा ओनसोलनि जा हानि जेंना, बे हानि जेंनाया जोंनि बर' हारिनिनो जेंना। जों बर' हारिनि रावनिबो नखरनि दखरसेबो हा खहा खालामनाय जोंनि सरकारा मावनो नागिराखै। जों गोरोन्थिखौ मालाबा मावा। हारिनि जानानैनो जों जेब्लायबो मावबोदों आरो मावबाय थागोन, सरकाराव थानानैबो मावगोन, इयुनावबो मावगोन। बे जोंनि मावनो गोनां हाबाफारि। खिन्थु सोरबा राजखान्थि हान्जानि थुनज्लायनायाव जोंनि डेभेलपमेन्टखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जों खिन्थु सापर्ट खालामनो हाया। जोङो रायजोफोरजोंनो दं, खिन्थु रायजोफोरखौ दा अपोजिसना, जेरै हमनानै ला बिपिएफ कंग्रेस, तृणमूल कंग्रेस बायदिसिना पार्टिफोरा जाबायदि गावसोरनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बेवहाय हांगामा खालामनो थाखाय जोंनि आब्रुथि गोनां, सोद्रोम गोनां, दद्र बर' हारिखौ थुनज्लायनानै मोननै बर' गामिनि बर' फिसाफोरखौ जेरै थुनज्लायनानै खामानि मावबाय थादों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे खोथाखौ जोङो सानना नायनायनि सम फैदों। बर' हारिया 35 बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव रांखान्थि बिथिङाव जोङो जुब्रा जाबाय। बेखायनो जोंनि सरकारा इन्डास्ट्रि गायसननायफोरनि गेजेरजों एसेबो खहा जायालासेनो, हारिनि आरो हालामनि खहा जायालासेनो जोंनि इक'नमिखौ, जोंनि रांखान्थि बेबस्थाखौ माबायदि जौगाहोनो हागोन बेखौ जों नायदों। दिनै भारतबर्षआवहाय गोबां जायगायाव इन्डास्ट्रिफोर गायसननायनि गेजेरजों बै हालामफोरखौ जौगाहोदों। कंग्रेसआ, तृणमूल कंग्रेसआ बेखौ बुजिनाया मोजां। बिथांमोना गिदिर गिदिर जाथि जनगोष्ठीनि सोद्रोमा जानानै बा रिप्रेजेन्टेटिभ जानानै जोंनि बे फिसा ट्राइबेल हालाम, बर' हालामखौ जोङो इक'नमिकेलि जौगाहोनो नागिरनायाव मानो जे बाहागो लानानै बर'फोरखौ लेथेर फेथेर खालामनो नागिरदों, बा जोंनि जाम्बा सहज सरल मानसिफोरखौ माबोरै नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों, बेखौ जों साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा साननायनि सम फैदों। मानोना बर'फोरखौ जेब्लायबो राजखान्थिनि खैसाराव खोख्लैनानै बोखावबोदों आरो फोजोबस्रांनो नाजाबोदों। बे दिनैनि नङा, हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो नासयबोनाय मोनसे बिथांमोननि खान्थिखा। जों बिनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौसो जोङो नायदों। गेरेमसा हारि दानाया बड'फा इउएन ब्रह्मआ जाबायदि सानस्रि जोंनो होलांदों, बे सानस्रिखौ बोखांनो थाखाय जोंनि साफ्रोमबो बर'फ्रा रांखान्थि बेलायावबो, समाजखान्थि बेलायावबो, जोंनि थुनलाइ, जोंनि सोलोंथाइ, गासैबो बिथिङाव जोङो आखा फाखा जानानै सोरबा बुंनाय बायदि जोङो थाङालासेनो गावनि बिबेकजों खामानि मावनायनि सम फैदों।
पर्बतजरा ओनसोलाव बिपिएफआ पर्बतजरानि बै मानसिफोरखौ थगायनानै थांनाय 17 बोसोराव सोबख'बोखाबाय। हाग्रामाया पर्बतजरानि हालामनि मानसिफोरनो दिनैसिम हाग्रामाल' नङा, कंग्रेसआ 50 बोसोर रायजो खुंबोबाय, कंग्रेसआबो होनो हायाखै, हाग्रामायाबो 17 बोसोर रायजो खुंबाय, होनो हायाखै। किन्तु भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो हा मोनै बै बर' फिसाफोरनो जोंनि मानगिरि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा दाखालिसो जोङो 1245 न'खरनो जोङो हानि पाट्टा होदों। आरो नैबे 25 बे बोहैथि दाननिनो 25 अक्ट'नि गेजेराव जोङो आरो 1500 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। 700 न'खरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। गतिके बिथांमोना जा मावदों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ। किन्तु हाग्रामाया जोंनि समाजनि मानसिनो, जाम्बा जाम्बि न'खरफोरनो, जोंनि रोजा रोजा बोसोरखौ रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनो हानि पाट्टा होआखै। किन्तु गावबो गावनि बिहावनि नामाव, गावनि न'खरनि नामाव, गावसोरनि जाथि बंसोनि नामाव रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै रोजा रोजा बिगा साहा बागान खालामनाया जोंनि थाखाय नोजोर होनांगौ बाथ्रा।